लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्ला मिथिखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ आरडि मशन पिक्चार ब्रेन्डनिफ्राय देग्लाय बोसोराव जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि पार्ट 2 फैगासिनो दङ होननानै आरो नोंथांमोना जानांगौ बे सावथुनखौ गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ। दा मोनसे गोजोनथाव खौरां लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबायबो। बे जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि 13 खालार खालि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरलगावआव प्रेमियार श' एबा बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों आरो बै सानखालि बिथांमोना प्रेमियार श'नि गेजेरजों बे सावथुनखौ रिलिज होनाय जासिगोन दे लोगोफोर। दा नोंथांमोना सोरबाफोर जुदि बे सावथुनखौ नोंथांमोननि जायगायाव दिन्थिनो गोसोब्ला बै सानखालिनिफ्राय दिन्थिनो हासिगोन आरो नोंथांमोना सोरबाफोर नोंथांमोननि जायगायाव दिन्थिनो गोसोब्ला बिथांमोननि होखानाय नाम्बाराव नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन आरो नोंथांमोना जाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरलगाव हालामनि साखाथि फाखाथि थानाय बिथांमोना जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ फैगौ 13 सेप्तेम्बर खालि नोंथांमोना नायनो हासिगोन बिथांमोननि प्रेमियार श' एबा बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों। दा नोंथांमोना सोर बे जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंबाय थायोमोन बिथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां सावथुनफोर आरो मिउजिक भिडिअफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।